दिनै खोब गोजोननाय सान होननानै जों मख'नो नांगोन। फैगौ जानुवारिनि 21 आरो 22 सानखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 19थि थान्दै जख'न्थाइ आफाद बा हाबाफारि, बेनि थाखाय जों दिनै लाइ खुन्थिया गायसनबाय, लोगोसेनो फिरफिला बिर होनाय जाबाय। फैगौ 21-22 जानुवारिनि जा बे हाबाफारि एबसुनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि, बेहाय 25 आनसलिकनिफ्राय थान्दैफोर फैगोन आरो माखासे जोंनि ओनसोलनि रायजो राजा गेदारिं जागोन। बेनि थाखाय जिखिनि नांगौ जखानि जोंनि थान्दै जख'न्थाइ, बेखौ जों दिनै मेजारमेन्ट लानानै बे खुन्थियाखौ गायसननाय जाबाय आरो बे हाबाफारिया खोब मोजाङै जानानै थांबाय। आरो बेयाव आं गायसनगिरि हिसाबै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै आं गासैबो हाबाफारिया जाहाथे मोजाङै थाङो, मोजाङै जोबलाङो, बेनि जानानै ओनसोलनि रायजो राजानि जानानै आरो मावथिफारिया हान्जानि जानानै आङो गसाइनि सेराव आर'ज गाबनानै आङो मोजाङै जोबलांथोंखौ आसा थिनानै आं दिनै हाबाफारिखौ मावफुंनो हायो।